हाय आदा मा ओंख्रि जाखो? ओंख्रिया जोंना अमा बेदरमोनलै, दालि जहल अमा बेदर। औ मोजां दङ, मोजां फंबाय, मोजां, बिराद मोजां दङ। औ औ औ मोजां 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 दं दे। बिराद अखा हासोदों दिना, बिराद अखा दङ। औ नंगौ नंगौ, अखा दङ बिरादनो, एकदमबारे नोंथां, फुरा अखा हादों लोगोफोर। अखा हादोंलै, अखा बार बारदों, अखा हादों। लोमजादोंबो एसे देहाया, गुसु गुसु मोनदों माने देहाखौ। ओंखायनो आं दसे उन्दुथ'दों आरो। गान्दुआराबो नै सहैजोबदोंसो रायजोफोर। औ सहैगोदान। माथो रावबो फैदिया। फैद' फैद' लोगोफोर, फैद' फैद', थाब थाब फै, थाब थाब फै, लाइक खालामफै। फै एंगेज एंगेज एंगेजमेन्ट जादों जोंहासो, सासे सानै एंगेजमेन्ट जाहांदों। जाफै जाफै, फै नुजाफै नुजाफै, थाब थाब नुजाफै। औ लाइक खालामदों आङो, लाइक खालामहर, लाइक खालामहर नोंथांमोन नोंथांमोन। खावब्ला सिबला फैलाबायनानै लाइक खालामलाबायफै।